Last position दा last position मा जाखो गावबा गाव जानायनि टाइम फैबाय बे टाइमाव दा रायजो राजायाबो बुंनांगौ मिलायनानै जों बे समस्याखौ माने गोख्रैनो समाधान खालामनांगौ होननानै जों दा समाधान खालामनायाव जोंनाव दा लास्ट पजिशनाव जोङो मोननै फुखिसो मिलायनानै मा फैखो जे गारलायनायनि पजिशनाव फैबाय दा गारलायनायनि पजिशनाव ओरैबायदि जानांगौमोन जोंनि हिन्दु समाजावबा माने बर' समाजावबा मोननै फुखिजों जोङो एग्रिमेन्ट खालामनांगौमोन जाहाथे हौवासा गथ'आ हाबा जाफैयोबा जाहाथे हिनजावसा गथ'आ आंनि फिसायमोन आं बेखौ मानिया होननानै जाहाथे डिमान्ड खालामनो हाया जों बेखौ लिरोमोन आरो हिनजावसा गथ'नोबो जों कपि मोनसे हरोमोन जाहाथे हिनजावसा गथ'आ हाबा जाफिनोबा इसोर अननानै जाहाथे ओरै हौवा पक्षनि बाहायनो बिसिनि जरा जुलिखौ सिफायफिननो थाखाय जोङो सार्टिफिकेट लादों बाहाय जाहाथे बयबो अनलायनायनि गेजेरजों सोरखौबा सासे उपदस्थ होनो नाङा जाहाथे बे मोनसे खाफालावबो जायोबा सोरबा देवानखौ दुसिनो नाङा बे मोनसे खाफालावबो जायो नाथाय आङो बेखौ फंसे खोथा बुंनाय जायो जे जरा जुलि जानांगौबा जोङो सर्ट टाइम होसोनानै दिनै नांथारगौ होननानै मालाबाबो जराखौ दाखाम बे मोनसे भुल जायो रायजो राजाफोर खोनासंनो लादे आइजो आफादनिफ्रायबो आं थांथारगोन बेखौ एग्रि दाखाम आरो जोंनि माने बिफानिफ्रायबो आं बुंदों जाहाथे जों बेखौ फोरोंथारबाय एग्रि दाखाम मानो होनोबा नङा जों बेसेबा गोबावनि जोङो जुग जुग सानैजों जोङो रायजो जागोन जोंनि गथ'फोरखौ साखि दोनबायबा जोङो रायजो राजाखौ साखि दोनबायबा बयबो दाउसिन दाउलायानो जुदि जरा जुलि दंबा जोंहाबो जुलि दं मानसि मानो गैया जराजोंसो थाखायो नालाय जराजोंसो संसार जायो नालाय जाहाथे बेखायनो सान्थिजों जानायखौ दाहाय जोङो नांगौबा जोङो ओइ जों गाबोन जासिगोन जोङो सानलायग्रोनि बे खोथाखौ बयबो खोनासंनानै ला ओरैनो रायजोफोर जोंनि रायजोफोर जाहाथे बेफोरबादि दाजाथों गामियाव माबा जायोबा न'खरनिया नामा थाङा बबे गामि नुयोब्ला बे गथ'लाय बबे जायगानिलाय आक्साबारिनि दा नोंथांमोना बुंगोन ना बिमा बिफाखौ उनावसो रायखांगोन ओमफ्राय जोंबो होनगोन बबे गामिनिफ्राय गारलायना फैथोब्रा उमुक गामिनिफ्राय गामिखौसो जों रायखांगोन बेखौसो जों उनाव बुंगोन दा बेखायनो बे मोननै पकेट भुलखौ मालाबाबो दामाव रायजो जानाया बिसिजों फिसायनि एक नङाबा मालाबाबो संसार जाया मालाबाबो सुखि जाया मालाबाबो धन जाया अनलायनायासो मानसिनि धन थाखा फैसाया मानसिनि धन बिसिनायाव आं दिनैसो मोनफेरदों आं खुनु दिन मोनाखै आं एथ' बिसार फंबाय बिदि मोनाखैमोन दिनै मोनबाय बाव जुदि नियमफ्राव बोरैबाफोर भुल जायोबा आंखौ क्षमा होनांगौ ओरैनो रायजोनावबो आं क्षमा बियो ओरैनो रायजोनावबो क्षमा बियो आरो बिनिफ्राय दिनै रायथिनायाव माबाफोर जुदि भुल जादोंबा नोंथांमोननिफ्राय माबाफोर आंखौ उसुबिदा मोनदोंबा क्षमा होनांगोन जथेस्थ' आरो बिनिफ्राय जोंनि रायजोनिफ्रायबो माबाफोर भुल मोनदोंबा आंखौ क्षमा होनांगोन खिन्थु आं बिबान गोनां मानसि नङा दिनै आं गामियाव सासे बोराय गाहायला मानसिनिफ्राय लिंनानै लाबोजानाय आङो दा फैनानै आङो नोंथांमोननि गामिखौ ओरैबायदि गोसोआव बाख्नायबाय धारना जाबाय आरो आंनि गामिखौबो आं बाख्नाय लादों आंनि खोथाखौ फंनैसो बयबो खोनासंजोबदों बेनिखायनो आं बाख्नाय लादों मोननै फुख्रि टाइमाबो गैला बेखिनि बेलासि टाइमाव आङो बे बिथांमोननि सानैखौ दा समस्या जिखुनु समाधान जाथारनोसैबा बिसोर बिदियावसो गारलायनायावसो बेनो समाधान जाथारनोसै होननानै आं रायट होबाय आरो दा नोंसिनिफ्राय माबाफोर बुंनांगौबा फंनैसो बुंदो बुंनांगौ गैलाबा दा नोंसोर केमेराखौ खेबदो मोखांजों मोखां जादो मोखां माबादो बेखौनो होदो जाल' खारा जा जायनाव अननाया बारा बेनाव बांसिन थांगोन नो समान समान जाबाय जाबाय हौवानाव बांसिन दंमोन जाहाथे आंनि सायाव जेबो